लोगोफोर लाबोलायबाय भिडिअखौ माने बै साननैया टाइम मोनाखैमोन आरोना टाइम माने एसे बेरायनो थांदोंमोन बिनानाव बिब'मोनजों बेरायनो थांदोंमोन आरोना बेनिखायनो भिडिअ हगारनो हायाखैमोन ओमफ्राय लोगोफोर बिजामादैजोंनो प्रेगनेन्ट जाबाय पार्ट 2 खौ हगारबाय आं लोगोफोर नोंथांमोना जायबा नुवाखै डिसक्रिपसनाव होदों आं लिंकखौ नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव माने नटिफिकेसना बयनोबो थांजोबा नालाय बेनिखायनो डिसक्रिपसनाव होना दोनदों आं लोगोफोर थांनानै नायहैयो आरोना अननानै नोंथांमोना पार्ट 2 खौबो बिदोंमोन नालाय बेनिखायनो आङो हगारबाय आरो नायनाल' थानाङा दे लोगोफोर अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोबाङानो साबस्क्राइब खालामना लायाखै जायबा साबस्क्राइब खालामना लायाखैमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बे बिब'नि अननाय भिडिअखौ नायखांनायनि उनावनो नायहै दे जायबा नुवाखै दे होमबा ना लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो ओमफ्राय बे भिडिअखौबो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनो बै गाइडेनि नाम्बारखौ नांगौमोनलै बेखौनो गोसोखांबाय थायो बावनोनो हाला माथो आं दासिमबो अबाव मोननो आं दा अबाव मोननो बिनि नाम्बारखौ फेसबुक इन्स्टाग्रामाव लिरनानै बेसे नायबाय आङो गाइडे होननानै गाइडे बर' गाइडे बसुमतारी मा होनना नायाखै आङो मैया हरनिफ्रायनो नागिरबाय दङ आं फुंसिमहालागै अबाव मोननो आं दा अबाव मोननो नाम्बारखौ बाराबा दानो अम्बिकिनियावनो बिगारगारगोन आं नाथाय अम्बिकिया आंनि फन रिसिभ खालामगोन खालामनाय नङा आरो खालामबाबो नाम्बारखौलाय अबाव हरनो बियो थेवब्लाबो खेबसे हरनाय नायनोसैलै आङो मानोना आंनो गाइडेखौ नांथारगौ जेरैखि जाया मानो आंनो बेखौ बिनि नाम्बारखौ नांथारगौ आंनो र' जियानो जाया मानो आं अम्बिकाखौनो खेबसे खालामथारनोसै खालामनोथ' नाङामोन बेबो दुखुआव दङ थेवब्लाबो खालामगोन आं मा थिक हरनोबो हानाय हरनोसै आं थानो हाला आंनो नांथारगौ गाइडेनि नाम्बारखौ मोनथाय आंखौ रायनो फन हरलायबाय खोमा हेलौ अम्बिकि नोङो आंखौ फन हरनायखाय गाज्रि मोनदों न' नों फन हरबालाय अबाव गाज्रि मोननो आङो मोनथाय आंथ' नों फन हरबा मोजांसो मोनो नंगौ दे दाखालिनि थाखाय सरि मा थिक आंनि लोगोनियानो गोरोन्थि जानो हागौ मोनथाय आंखौ बेफोरबायदि बुंदों मा आंखौ नांगौ जाफिनबाय ना मायो दे जेबो नङा दे नों दे आंनो फन हरदों अम्बिकि मा होनो आंनो माबालै मा मोनथाय बुं आंनो नोंनि लोगो गाइडेनि नाम्बारखौ हरनो हागोन ना गाइडेनि नाम्बारखौ मानो नांगौ नोंनो गाइडेनिया मोजां मोननाय दंखायोमोनथाय थेवब्लाबो आंनो हरनाय नाम्बारखौ बा गाइडेनि नाम्बारखौसो बिबावदों बियो मोनथाय आङो दिनै खसा बाथ्रा बुंनि गाइडेया मोजां नङा मोजां सिख्ला नङा बियो जायखौनो मेखौनो गोसोथोयो बियो लालाय गारलायसो मिथिगौ ना इसेबो मोजाङानो नंखाया बिनि आखल आखुफोरा नों बेखौ लाना लाब गैया मिथिगौ ना मोनथाय आं बिनि नाम्बारखौ हरा गाइडेया एसेबो मोजां नङा ओरैनोलाय एसे मोजां मा होनो थेवब्लाबो बेफोरबायदि मोजां मोननाय आराम मोननायफोराव मोजां नङा बियो एकदम लालाय गारलायसो बिराद थगा होफेरबाय बियो सेंग्राफोरखौ बिराद फस्थाय होबाय बियो सेंग्राफोरखौ नाङा नोङो लानाङा बेखौ मोजां नंथारा बियो आं लोगोबाबो खसा बाथ्रा बुंबाय थेवब्लाबो आंनो नाम्बारखौ नांगौमोनलै अम्बिकि हरनाय खेबसे मोनथाय सरि आं नोंनो नाम्बारखौ होनो हाया हरना अननानै मानो हरा दे बियो मोजांबाबो गाज्रिबाबो आं बेजों रायज्लायनायगौमोन मोजाङानो नंखाया बियो नों बेजों रायज्लायना मा मोनगोन दे मोनथाय दे होमबालाय हराबालाय मोनथाय बाल बेफोरबायदि लागायना होबाबो बा मानिलाया आरोना बियो थेवब्लाबो नांगौ गाइडेखौ ओरैबायदि मोजां मोनो थारमाने गाइडेनि थाखाय नायनाय माबायदि जादों मानसिया बाल गाइडे गुन्दी साला आं गोसथोनाया नोंखौसो फसायबाय मोनथाया आंनिसो मिथिगौ ना आंनिबा गाइडेयाबो मोनथायखौ गोसोसो थोसिगोन खोमा रायज्लायगोन बियो मोनथाया जुदि बिनि नाम्बारखौ मालाबा मोननानै हरोबा रायज्लायमारगोन बे गाइडेया साला गुन्दिया एसेबांथ' साइज नुबायना नों गाइडेखौ आंसो साइजसिन माथ्र गाइडेया एसे गुफुरल' आंसाय आरो गोजौ नाथाय महरा आंनियासो मोजांसिन बे अम्बिकिया साला गाइडेनि नाम्बारखौ हरमारासै आरो गावगायनि लोगो गावगायनि बेस्ट फ्रेन्डखौनो बेफोरबायदि लागायना होयो आरो आंनिबाथ' बे अम्बिकिया थगायदों आंनिबाथ' गाइडेया एथ'ग्राब गाज्रि नङायानो खोमा अम्बिकिया नंखायखौनो आंनो बांसिन एरना होदों बियो गावगायनि लोगोखौनो होमबासो आं बेखौ मोजां मोननाय नङाना दा गावगायानो आंखौ नांथारगौ ना नाथाय आंनो दि बेखौ नांनायानो थाङाना आं बोरै बेखौ मोजां मोननो हागौ आंथ' गाइडेखौसो मोजां मोनो
अम्बिकी नों हाजारखि गायदेनि फारसे आंनो एरना होआ मानो गाज्रि थेवब्लाबो आं सानसे नङा सानसे गायदेखौ आं लाथारगोन आंनिबा गायदेया एथ'ग्राब गाज्रि सिख्लायानो नङा आंनि गोसोआ मानियाखै बियोदि एथ'ग्राब गाज्रि होननानै अम्बिकी नोङो नोंनि लोगोखौ गोसोथोजानो बादों न' सानसे नङा सानसेबाबो आं बेखौ नागिरथारगोन नों नाम्बार होआ मा जानो आं नागिरथारगोन I love गायदे I miss you आंनो नोंखौल' नांगौ गायदे नों मोजाङानो जा बा गाज्रियानो जा आंनो नोंखौ नांगौ नाथाय आं मिन्थिगौ नों गाज्रि नङा बे अम्बिकीया थगायदों मोनथिखादों आं हमना मोनखादों अम्बिकीखौ थगायदों होननानै नोंसो मोजां नङा अम्बिकी नङाबा नों लोगोनि फारसे बेफोरबायदि गाज्रि एरना होआमोनथ' आंनो गायदे नोंखौ दा आं अबाव लोगो मोनगोन र' बिसोर गामिनि नामा मा मोनलायो दाउखिपारा थांगोन आं गायदे नोंखौ सानसे नङा सानसेबाबो नागिरना थांगोन आं नोंसोर गामिसिम र' गायदेयाथ' आंखौ बुंखादोंमोन नाङा होननानै फिर भी मैं तुमको मनाऊंगा गायदे एक ना एक दिन मैं तुम्हें जरूर मनाऊंगा होनबाय र' साला बे लैथोसि लावदांगिखौ जेहेर होनानै आं फिनिश खालाममानिसै जेहेरखौ मोनबाय आङो नाथाय बिसोरथ' गाबोन फुङावनो सफैगोन ना गाबोननो होनो हाया जेहेरखौ मानोना अबावबा डक्टरनाव लांबा हामनोबो हानाय ना जुदि रामोनदा थानायावनो जुदि आं जेहेरखौ होबा फर्टनो डक्टरनाव लांनानै हामबालाय बिनिखायनो रामोनदा थांबाथाय होगोन आङो रामोनदाखौबो बारा दिन थानो होआ आङो साननै नङाबा सानथामल' थानो होगोन हे इसोर आंखौ मा होनो बारा पाप होनाङा दे आजिखालि पाप नांखाया जेबो नङा दे बे मोनसे पापखौ लाथारगोन आंहा दाबो बारा बैसो जायाखैथ' आं दाबो 50 बोसोरानो जायाखै बेसे बोसोर दंबावो आङो थांना थानो बे लैथोसिजों आङो सोलिलांनो हाया आङो बे पाप्पिजों बिनिखायनो बेखौ फिनिशखौनो खालामथारनोसै आङो आब' नोंहा माथो मायबा लाबोनो होयोनो आंहा थांसै नै सकआव मा बादावदोंहाय आब' माने बिदिनो बादावदों नों माथो होनायखाय मा बथल एरसोदों नोङो आब' मा बेलाय मा बथल मानो एरसोदों नोंलाय हेनाय नायनि बथलखौ मा बथल एरसोलायदों माबाहाय जेबो नङा मा जानोखाय ओरैनो एरसिदों आरो बेखौनो एरसोदों आरो नोङो आब' हेनाय नायनि मा बथल है जाम्बि माबासो माबालै एसे लोंनो नागिरदोंमोन माने बेसेबा दिन जाबायना लोंनो मोनिया बिनिखायनो लोंनि र' बेखौनो एरसोलायनांगौ आरो नङा माने रामोनदामोनहा गाबोन फैनो नागिरदोंना अबावबा नोङो रामोनदानो खिन्थाना होबा बियो आरो लोंनायखौ मोजां मोनाना बिनिखायनो नोङो एरसोदों आरो खिन्थाया नाय बेसे नाङा दे नाङा नोङो सकआव थांनो नागिरदोंना र' आङो माबा लाबोनो होनो नागिरदोंमोनहाय बानलु एसे थाव जानाय थाव लाबोनो होनि र' ओमफ्राय माबा मोनसे लाबोनो होनो नागिरबावदों र' बावबाय थाब गोसोखां आब' आंहाबो गोबाव जाबाय थांसै आङो लाबो फैसाया र' लाबोगोन र' थाथ' बेयावनो आं लायनि माथो बिहामजोआ नागारना थांदोंमोननो फैला होननानै फैनाय जालायबाय मा जायो मा जाया साननैसो दावराव जासोदोंमोनहाय हंलाबारिखौ गोसोथोदों होननानै दा मोजां जाफिनबाय खोमा मोनथिलायहाय आजिखालिनि जुगनि हिनजावफोरखौबो हमनो हायाना थोमारदोंसोमोन ना थोमाराखैसोमोन बिनिया आरो बे आब'आबो आरो दाबलांगि आब'आबो आरो एसे बोरैबाद्रायना मानसिया मोनथिला दे आब' थाबैनो लाबोदो फैसाया आंहाबो न'आव खामानि दंसोयो फैनानै आरो थास' सायनांगौ दा आरो थास' संनांगोन बेसेबा मोनाखागोन अम्बिकी अम्बिकी मा खालामदों बिथिंजाय फैनाय गायदे गुन्दिसो माथो मानसिखौनो सैला आङो साला बे मोनथाया नोंखौसो फसायो आरोना आंखौ फसाया आंबो ओरैबायदि गाज्रि एरना होगोन ना नोंनि फारसे मोनथायनो नोंखौ जाहाथे बियो मालाबाबो माने गार्लफ्रेन्ड बानायना लानो हाया सानसे नङा सानसे नोंखौ बियो माने नाङा होनना खारखागोन ओरैबायदि गाज्रि लागायना होगोन आङो बाराबा भाइरेल जादोंमोन होननाबो लागायना होगोन आं मोनथायनो मानोना मोनथाया आंनि सिगांसो मोजां मोनो अम्बिकी नै आं नोंनो माइरं एसे दालि थाव संख्रि बानलु लाबोदों
नोङो बे साननैसो जोंहानाव मानो थाङाखै दे ओंखाम जानो हर थानो नोंखौ दि बेसेबा गोसोखांबाय दंमोन आङो अम्बिकी बिनिखायनो थांनो हायिनि फैबाय आं नै माइरं एसे लाबोदों दालि आलु ओरैनो थायाखै आं गायदे दुखु जानानै दङ गायदे आं नोंनियाव मोनसे खोथा सोंनि दे दा बायसाया जुदि नोंखौ मोनथाया गोसोथोनो नागिरोबा बा नोंनि नाम्बार बिनो नागिरोबा नों हरगोन ना हरा नाम्बारखौ ओमफ्राय गोसोथोगोन ना थोआ आं बुंखादोंना अम्बिकी आंलाय मोन्थायखौलाय मानो मोजां मोनो दे आरो आं बुंखादोंमोन ना आं गोसोथोनाय आराम मोननायाव जेबो इन्टारेस्ट गैया होननानै आं रावखौबो मोजां मोना गोसोआ आं हाबाखौनो जाखाया बेफोरखौ बाद हो नोङो ओंखामफोर मोनजादोंना मोनजायाखै माइरं दंना गैया नो माइरं लाबोदों दालि लाबोदों ओंखामा संना जा थाङाखैबो सानला आं नोंखौ नेबाय दंमोन बेसे थारैनो नोङो मोन्थायखौ लामाराना नोंखौ दाबायसे प्रप'ज खालामबाबो बेलाय माथो आंखौ दाखालिबावै नांगौ होनना लाखादोंमोन माथो आंसो नाङा होननायालाय नोंखौ नाङा आंखौसो नांगौ होननायालाय बावबाय आरो आं नांखाया होनना बुंखादोंआनो नों मानो सोंबावदों अम्बिकी बेफोरखौ बाद हो गायदे मोन्थाया आंखौ मोजां मोनालै मालाय नोंखौसो मोजां मोनो मालाय नोंसोर सानैया गोसोथोलायसिगोन खोमा न' ओइ अम्बिकी मा बुंबाय थायो नोंबो आं आरो गोसोथोग्रा मानसि नामा नाङा आंनो आरो बे मोन्थायखौलाय आंनोलाय मानो नांगौ दे मोन्थायालाय नोंनिसो जेनेबा नोंसो मोजां मोनोना बुंफ्लादोंबोथ' जानो हानाय ना नों गायदे मिसाखौनो आंनि सिगाङाव नोङो जेनेबा मोजां मोनो होननानै दिन्थिफ्लाया मा थिग गोसो सिं सिं खिजानि गोसोथुखुमायो खोमा मालाबा ब्लडनो थांगारगारगोनबो मोन्थायजों बियो बे गायदेयाबो बारा मोजां नङाथ' मानसिया सैतानसो नो लादो मनाया अम्बिकी दायो थां जोंहानाव हर थानो नों मानो हारसिं थाबाय दङ दे थांनांगौ जागोन दे थांगोन दे होमबा गायदे नोङो थांसैबालाय आंबो नै ओंखामखौ संनोसै माइरङालाय गैखायामोन गायदे नों होफैनायखायसो संनोसै आं नों थांसैबालाय थांदो बा अम्बिकी आंखौ जनोबो होला होमबा दे होमबालाय थांसै आङो मा सानदों नोङो जेन'बा गायदे नोङो आंनिफ्राय सेना लानो सानखोसो ना मा सानखो आं बुजि मोनला लानोबो हामारनाय नोङो मा थिग सिरि सिरि रायज्लायखुमायो खोमा जोंसि बाजैनि मबाइलजों रायज्लायाबो जानो हागौ दे नङाबा मोन्थाया नाम्बार बिनाय नङामोन ना थेवब्लाबो आंनिबा गायदेया बे मोन्थायखौ गोसोथोथारगोनलै दासो बिदि बुंफ्लादों आरो आंनि सिगाङाव बेफोरबायदि बुंफ्लादों नाथाय सिरि सिरि गोसोथोखुमायो बिबा आं मिथिगौ हाय आंनि खोजाना आंनि माइनाव आंनि लोक्षि नों गैयाव बेसे टेनसन जादोंमोन आङो बेसेदि डिप्रेसनाव दङमोन दा नोंखौ मोननानै नोंखौ नागारना थांनोनो गोसो गैला आङो आंनि सना माइनाव लोक्षि दिल्लु मा नों बेफोरबायदिनो खोजानाजोंनो थाबाय थानोसै नामा औ बिबारि आब' औ बा माला सफैखो नोंलाय दे फैदों मोजाङानो जादों दे नुदोंना बाजै नोंनि बिफङा बेफोरबायदि खोजानाजोंनो थाबाय थायो खोजानाजोंनो रायज्लायबाय थागोन खोजानाजोंनो मिनिगोन मोनथिया आरो मा जाखौ मानसियानो खोजानाखौ मोननानै मा जाबावनोब्रा खुसि जादों आरो मा नोंसोर आंखौ फाग्ला जादों सानदों नामा फाग्ला जायाखैलै आङो फाग्लाथ' जादों सानाखैर' साननाया नाथाय मा जाखो नोङो टिल्लु आगोलथ' बेफोरबायदि नङामोन नोङो दे खोजानाखौ मोनबाय हामबाय दे खुसिबो जादों जोंबो जादों बिदि होननानै नोङो खोजानाजोंनो बेफोरबायदि थाबाय थानोसै आरो र'ब्रा बर' आं अहायाखैलै खोजाना गोमानायावदि बेसे डिप्रेसन जादोंमोन आं बेसेदि मा सहायनाङाखै हाजिरा खामला मावनांदों बेसेदि बाथ्रा खोनासंहोदोंमोन नाथाय बे खोजानाखौ मोननायनिफ्राय जेबो बाथ्रा खोनानो मोनाखै आं मात्र दा मा बखिबाय थायो खोजानाजोंल' थाबाय थानोसै नामा बेखौल' खोनायो बाखि जेबो बुंलानो रायलाबो आगोलथ' बा खोजाना गोमानाय टाइमाव आंनि सना माइनाव खोजाना लोक्षि टिल्लु नोङो आरो सिखाव जाजानो लुबैदों ना मायो खोजानाखौ गद्रेजाव बा आलमारियाव मोजाङै सोना दोन बा बाक्सुआव बेफोरबायदिनो खोजानाजोंनो मिनिबाय थानोसै रायज्लायबाय थानोसै बेजोंनो मिनिबाय थानोसै खोजानाजोंनो सोरबा मोनथिनो गोनांबा मा जागोन दे टिल्लु बेफोरबायदिनो नोङो खोजानाखौ दिहुननानै नायबाय थायो आरो सोना दोनगोन र'लै दोनगोन नोंसोर मानो बखिबाय थायो मा मेगन सादों ना मायो आरो आब' नोङो खोजानाखौ लांनो फैदों ना मायो आं खोजानाखौ बारा हरा दे नोंथ' आंनो नांला होननानै होखादोंमोन आं नोंनो माबा गरनै बा गरथामल' होगोन टिल्लु बिबारि बाजिनि भागोखौ हरजोब मोनथिगौ ना मा बेलाय गरनै गरथाम नों आंगा जादों ना मायो बेनि भागोखौलाय बेलाय मोनखागोन ना
नाङा आं हरनो हाया बापरे बाब आं दा खजानाखौ आं रावनोबो हरा आं अहायाखै होनदोंना आरो आंनियावनो थाथों लागिबा फैसा नांगौबा आंनियाव बिफैना आं थेवब्लाबो खजानाखौ हरनो हायालै आङो माबाल' हरगोन गरनै बा गरथामल' हरगोनलै आब' टिल्लु मा नों जाबाबायसो खोथा बुंदों हा फाग्ला जाबाय नामा नोङो आं नोंखौ नायनो सुखुथारला दै नायनो सुखुदोंबाबो सुखुआखैबाबो बे खजानाया आंनिसो बिबारि आब' आं मोनथिया दे आं नोंनो गरनै बा गरथामल' हरगोन आं मोनथिया आं बुंदोंना लागिबा फैसा नांगौबा लांफैनो थेवब्लाबो आं बे खजानाखौ हरा खजानाया जाबाय आंनि माइनाव खजानाया जाबाय आंनि खाजाना थारैनो टिल्लुआ खजानाखौ मोननायनिफ्रायनो खुसियावनो माथा गरम जालांबाय ना मायो मानसियानो मा एसे बोरैबा जाबाय मानसियानो आं सिन्थासो जासोबाय बे टिल्लुनि थाखाय दे नाङा दे आं गरनै बा गरथामल' लांगोन दे लागिबा उनाव लांगोन आं नोंनियावनो थाथों दे ओइ हरला आब' आङो आं मालाबा लागिबा नोंनो फैसा नांगौबा खरसा जानो आं हरगोन थेवब्लाबो खजानाखौ हरला दिनैनिफ्राय हरखाला गरथामल' हरगोन आं गरथाम टिल्लु एसेबांबो लबिया जानाङा मानसिया एथ'ग्राब बुरजा खजाना नोंलाय मा खालामगोन दे आरो बाजैनि भागोखौलाय बाजैया मोनखागोन बाजैयाबो मोन्थाय दङ बे खजानाखौ मोननायनि थोद जाम्बि ओंखाम संहैथां आब' फैदों थां बेदर लायथां मा बखिबाय थायो आब'आनो बुंदों नाङा होननानै मा नोंलाय मा बखिबाय थादों न' आब' थां आब' फैदों मोजाङै जाहो लोंहो थां बेदरालाय फैसाफोरा माथो दंखायो थां थांबाय आं थाङा दे आं थाङा आंहा खजानाजों दसे रायज्लायथ'नि पुर्निमा बे टिल्लुआ मा जाखो दे खजानाखौ मोननानै माथो मानसियानो एसे सोलायबाय औलै बाजै एसे सोलायबाय मानसियानो माबा खुसियावनो फाग्लासो जालांखोसो ना मासो जालांखो मानसियानो सोलायना थाबाय बरावबो थाङाबो मबाइलबो नाया टिभिबो नाया बेरायनोबो थाङा बे खजानाजोंल' थाबाय थायो हाथायबो खालामनो थांला आं मा रागा जोंग्रा जाबाय मानसिखौनो उन्दुनाय टाइमावबो खजानाखौ गोसोखांबावोलै आब' मिन्थिगौ ना 12टा 11टाफोरावसो सोना दोनो खजानाखौ ओमफ्राय आरो फुं जाबानो दिहुनफिनो जेनेबा मानो बेफोरबायदि जाखो दे टिल्लु आं टेनसनसो जाबाय थारैनो जोंफोर गामि मोनसिगोन दिनै जोंफोर गामिखौ नुसिगोन न'खौ नुसिगोन आइखौ नुसिगोन बेसेबा खुसि मोनदों आङो रामोनदा थारैनो फैमारबाय आं सफैमारबाय गामि औ मोनफैबाय थर' रामोनदा मेथाइ लाबाखै माथो मेथाइ लांखानोसै थुबेनिफ्रायनो आरो फिथाइ सामथाइ एसे लांनि नोंसाया लोरबां जादोंना मानसिया दुरबल बिनि थाखाय आपेल आंगुर ओमफ्राय बै बेदनाया बेखौ लांनि थै जागोन थैबो खम जादों खोमा आइनिया आरो आइया बेदना जानानै मोजां मोनसोयो लांनि थौ ओमफ्राय दखाननिफ्राय गजा सिंग्रा मालपुवा बेफोरखौबो लांनि थौ आरो माबाबो लांगोन बै कालाकनखौ जाना मोजां मोनसोयो आइया बापरे बाप एथ'ग्राब बुरजा लांगोन आरो जाख'नो हानाय नङा आइया औ दिनै एसेबां गोबावनि उनाव न'आव फैदों मानो लाङा लांगोन जानो हायैखौलाय मा जों जागोन आरो सोरबा गामिनिफोर फैबाथाय गामिनिफोरनो होनसै साहाजों दे जागोन दे मा लायो लाबानो जाबाय फैसायाबो खिन्थु बारा गैया गैनाया फैसाखौ बारा टेनसन लानाङा नोङो मिन्थिगौ ना आंनावबो एसे दङ जमायना दोननाय जेखिजाया आइया जा मोजां मोनो जानानै दिनै लांजोबथारगोन आङो ओमफ्राय दायो हराव दाउ जागोन सबायजों दाउ जागोन ओमफ्राय गाबोन समफोर थास' बिबारजों अमा बेदर जागोन आइया थास' बिबारजों अमा जानो बिराद मोजां मोनो गोथाव मोनसिनो गाबोन संना होनांगोन एथ'ग्राब अनखायो बिखुनजोखौ नों बायसि बिहामजो अबाव मोननोलै बिखुनजो माने गावनि बिमा मिन्थिगौ ना रामोनदा थारैनो नों जोबोद मोजां मानलै लैथोस्रि नोंनि बायसि हिनजाव मोनदों आंहा जोबोद खाफाल गोनां नाथाय बे आइयासो एसे बोरैबा थेवब्लाबो दा मोजां जादोंबालाय मोजाङानो देनाय मोजां जाबाय रामोनदा आइया मोजां जामारबाय निमाहा बिलाइदों आंनियाव सहज बाथ्रा नामा औ बेखौनोथ' आंबो आसुरित जादों आइखौ दे मोजाङानो जाबाय दे खुसि जालांसै जोंहा संसारखौ न' औ आइया मोजां जाबाय जाहाथे जेबो टेनसन गैला आंहाथ' टेनसना आइल'मोन फैसा थाखायालाय मा खामायबानो फैगोन फैसा थाखानि बारा टेनसन लाखाया आङो मानो होनबा खामायबानो फैखागोन बे आइखौसो टेनसन जासोयोमोन आङो थेवब्लाबो दा मोजां जाबायना जेबो टेनसन गैला थुदो बै दखाननिफ्राय लांसैथ' मेथाइखौ नै मोजां दंसोयो औ बेयावनो लानोसैथ' फिथाइ सामथाइनिबो दखान दंखायो माथो बेयावनो लाखानोसै औ न'आवबो थांनांगोन र' साननैसो थानानै आइमोननि न'आव दे थांनो हागोन दे